So रायजोफोर फाइनाली UPPL दोलोआ गावसिनि जे सिस्टेमाव फैबाय ना जेखौ केम्पेन सुरु जानायनि सिगांनो गोबांबार हाग्रामा महिलारी बिथाङा मिडियानि गेजेरजोंहाय फोरमायखादोंमोन जे फ्री एन्ड फेयर माने कुनु अनफेयर गैयाजासे जुदि बिसायख'थिया केम्पेना जालाङोब्ला रावखौबो सिगिसग' खालामालासिनो जुदि जायोब्ला मा रिजाल्ट मोननो हागोन दिनै थारैनो बिथांमोना फ्री एन्ड फेयर इलेक्शनखौ लुबैयाखै नामा जायनि जाहोनाव जों दिनै नुदों बिथांमोना केम्पेन खालामनायाव गोबां बादा होनाय जेरैहाय जोङो नुदोंमोन मैया दाख्लै साननै सिगां बाजारावहाय बा बिदिनो दाब जायगायावहाय बिथांमोना वाक खालामनायनि गेजेरजोंहाय रायजो राजाफोरनो माखासे एवेयारनेस मेसेज फोसावदिंबाय थादोंमोन केम्पेन खालामबाय थानायनि नुथाय जों नुनो मोन्दोंमोन दा बेनि फारसे सोरबा बायदिया उमुक जायगायाव गैयैखौबो माने रिटार्निं अफिसारनियावहाय नाम होनानै दोननाय दा पारमिशन थासेयावबो दिनै बिथांमोना जुदि सोरबा बेफोरबायदि एफआईआर होलायनाय बा बेनि फारसे कमप्लेन होनाय जितु दिनै नुगासिनो दं जोङो बे मानो जाखो दिनै बिथांमोनाव गासिबो दङ बोलो दं पावार दं पुरा सिस्टेमानो दं अब्ला दिनै बिथांमोना रायजो राजाफोरनि अनसायनायखौहाय बेफोरबायदि सिग' खालामनानैसो मोननो लुगैदों नामा आरो बेखौबो दिनैनि समावहाय रायजो राजाफोरा मोजाङै नुदों मोनथिदों आरो बेखायनो बिथांमोना सिन्था खालामनायनि गेजेरजोंहाय सोरनो होनांगौ होना बेखौ थिग खालामगोन बे उननि बाथ्रा नाथाय जोङो एसे नैबेनि फारसे खोनासंना लानि बिक्रमदैमारी आदा कास्टम बसुमतारी आदा बिथांमोना मा बुंदों बिथांमोननि फारसे जे नाम फैदों स' बेनि बागै केम्पेननि गेजेरावनो बिथांमोननो बे कमप्लेनखौ सोर होनाय बोरै होनाय बेनि बागै बिथांमोना बुजायदों आरो दिनै UPPL दोलोआ मानो बेबायदि स्टेप्सखौ लानो गोनां जाखो स' निश्चय जों बेनि बागै बांद्राय साननो गोनां गैया जों ओरैनो सरासनस्रा बुजिनो हायो जे बिथांमोना दिनैनि समावहाय बाइ इलेक्शनखौहाय बायावनो देरहालांगोन होनना सानदोंमोन नाथाय बिथांमोननि थाखाय जोबोद गोब्राब आं जेतु बुंखादोंमोन नोंथांमोन रायजोफोर बिथांमोना जानायावबो सुख गैया लोंनायावबो सुख गैया खिनायावबो सुख गैया बेबायदि अबस्था जानानै दं स' नायलांदो नोंथांमोना आरो बेनि फारसे मा बुंनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो हागोन बेखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों रिटार्निं अफिसारा जोंनि सायाव माबा मोनसे गोरोन्थि नुदों होननानै साब्रै ना साबानि मुं होनानै जोंखौ अफिसावहाय लिंहरदों नाथाय जोङो नर्मेलि जोंनियाव दासिमबो बे लेखाया फैयाखै जों ससियेल मिडियायावसो नुदों निश्चय बेरेखा दोलोनिफ्राय बिथांमोननो अफिसारफोरनो रं इनफरमेसन सोरबा होदों नाथाय जोंहा गासैबो अर्डारा जोंनि लेखाया जोंहा दंखायो आरो डेम'क्रेटिक सिस्टेमाव जोंहा मोनथाय दं बुंनो मोननायनि बेहा जोंहा गिनांगौ जेबो गैया दिनै पुलिसनि हेफाजाब लानानै बिथांमोना सोरखौबा दम होनो सोरखौबा लाजि फोनांनो सोरखौबा सिगिनो दिनै नाजादों नाथाय बेयाव गिनांगौ आरो उनफिननांगौ जेबो गैया जों बिटिसिखौ बासायनोसो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखायसो जों दिनै नांदों बेयाव जोंहा लाजिनो गोनां जेबो गैया दिनै सैथो खोथाखौ बुङोब्ला मानगोनां प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय UPPL फोरनि बिखायाव नाङो मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिखायाव नाङो दिनै दुखु मोनो दिनै बिटिआर रेकर्डनि दफाफोरा जाफुङिखौ एसेबो जेबो जायिखौ बुङोब्ला दिनै दुखु मोनो बिसोरखौसो मावफुङिखौसो दिनै बिथांमोना सापर्ट खालामो दिनै मावफुंनि थाखाय जों बुङो मावफुंथों होननानै नाथाय बुंग्राखौसो दुखु मोनो जाया मावफुङाखै बेखौ दुखु मोना गिनांगौ जेबो गैया सोरनिबा दम सोरनिबा भाबुकि सोरनिबा लाजि फोनांनाय सोरनिबा धमकि गिनांगौ जेबो गैया 91 दिन जेलाव थानानै बेनि एक्सपिरियेन्सखौ मोनबोबाय आरो बिटिसिखौ बासायनो थांनायाव जुदि जोबथेसालियावनो जुदि हरनो नागिरोब्ला बुंनांगौ जोंहालाय माथो दंबावो चिरां डिस्ट्रिक्ट BPFनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननो चिरां डिस्ट्रिक्ट डेपुटि कमिशनारनिफ्राय लाइजाम थांदों होननानै मैया जोंनोबो फोरमायनाय जादों बाइ इलेक्शनाव जोङो भारत देशनि नागरिक हिसाबै जोङो डेम'क्रेटिक सिस्टेमाव आरो जों डिसिप्लिन आरो पिसफुल मेनटेन खालामनानै जोङो लाइमोन BPFआ सिडली समस्तिनि सिङाव गोलैनाय गुबुन गुबुन बाजाराव जोङो
बाजार कमिटिनिफ्राय नो अबजेक्शन बिसोरनि एनअसि लानानै बिथांमोननिफ्राय पारमिशन लानानै आरो उइथ इलेक्शन कमिशनार जाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिथांमोननिफ्राय जोङो पारमिशन लानानै डेम'क्रेटिक भाबै आरो डिसिप्लिन आरो पिसफुल मेनटेन खालामनानै सिलि समस्तिनि सिङाव गोलैनाय माखासे बाजाराव जोङो मा होनो स्ट्रिक्ट इलेक्शन जों केम्पेनिं खालामदोंमोन लाइमोन बिपिएफनिफ्राय आरो मैया बेलासियाव जोंहा चिरां जिल्ला बिपिएफनि आफादगिरि गाहाय नेथ्रनो बिथांमोना लाइजाम हरनायखौ जों खोनादों जों मान होयो इलेक्शन रिटार्निं अफिसारानो जा इलेक्शन कमिशनारानो जा आरो डेपुटि कमिशनार बिथांमोनखौ जों मान होयो नाथाय जों दिनै बेखौसो बुंनो सानदों बिटिसिखौ जाय सालायगासिनो दङ बिथांमोना दिनै डेम'क्रेसिखौ दिनै बिथांमोना बुथारबाय दिनै प्रमद बर'नि सासन खालाव बिटिसियाव गोबां दाय गैयै मानसिफ्रा फेरेंगामोननि नेतृत्व लानायाव दाय गैयै दंफां फाननानै जाग्रा मानसिफोरखौ बिथांमोनहा गावथारदों दिनै टटेलि बिटिसिनि सिङाव थानाय बिटिसिनि जाय रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोना सिद्दा डिक्टेटरशिप हिटलारनि सासन खालामनो नागिरगासिनो दं बिटिसिखौ दिनै बिटिसियाव डेम'क्रेसि गैला दिनै बिटिसियाव खोथा बुंनायनि मोन्थाय गैला दिनै बिटिसि ओनसोलनि जायफोरबो इउटुबार बिथांमोनहा खोथा बुंनायनि बिथांमोना गैला नाथाय दिनै ससियेल मिडियानो जा बा जोंबादि पार्सनेल हिउमेन बिंआनो जा बा पलिटिकेल पार्टिफोरानो जा जोंहा इलेक्शन केम्पेनिं खालामनाय मोन्थाया जोंहा दङ भारत संबिधान आरो मडेल अफ कड कन्डाक्ट भायलेसन खालामालासिनो जोङो बिराद डिसिप्लिन आरो पिसफुलि जोङो इलेक्शन केम्पेनिं खालामदोंमोन नाथाय प्रमद बर' आरो इउपिपिएलआ थोर थोर गिनानै सैथो खोथाफोरखौ जों बाजाराव थांनानै बिथांमोननो फोरमायहैदोंमोन जे दिनै बाजारा मानो डाउन जालांखो दिनै बिटिसिनि मानसिफोरा मानो रां रुफाफ्रा मानो डाउन जालांखो बैफोर बाथ्राखौ जोङो बाजार थांनानै बिनि गुबै दायनिगिरिया प्रमद बर' बिथांनि जिथु फाइनान्सियेल जि पलिसि बे रं जानानै दङ बिटिसिनि कन्ट्रेक्टर बेसेबां गिदिर गिदिर खामानिफोरखौ प्रमद बर'आ बिटिसिनि बाहेरानि माखासे कन्ट्रेक्टरफोरनो खामानिखौ फानदों ओंखायनो जोंनि फिसा फिसा बिजनेसफोरा डाउन जालांबाय बैफोर सैथो बाथ्राखौ जोङो रायजो राजाजों फेस टु फेस सावरायहैनायखौ दिनै प्रमद बर'आ लाजिनाय मोन्दों दिनै प्रमद बर'आ गिदों मानोना प्रमद बर'आ अयनाय खालामदों बे बाथ्राखौ जों सैथो बाथ्राखौ रायजो राजानो फोरमायहैनाय समाव प्रमद बर'आ गिनानै टटेलि हिटलारनि पलिसि खालामनानै अपोजिशन पार्टिखौ बिपिएफखौ इलेक्शन केम्पेनिं खालामनो मोना रायजो राजानि खाथियाव थांनो होआ बिथांमोनहा बेबादि पलिसि लादों ओंखायनो जोङो बे प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव प्रमद बर' हाथाव डेम'क्रेसि बासाव प्रमद बर' हाथाव जोंनि राइटफोरखौ बासाय दिनै जोंनि राइट्सफोरखौ टटेलि प्रमद बर'आ डिस्ट्रय खालामबाय कलाप्स खालामबाय इउटुबारफोरा गावसिनि चेनेलाव मा होनो आनकनस्टिटिउसनेल बिथांमोना होनायनि मोन्थाय दङ इउटुबारफोरखौ दिनै बिथांमोना गावसिनि एगेन्स्टआव खोथा बुंनाय बादि मोनोब्लानो लिगेलि बुंनाय खोथाफोरखौ बिथांमोना दिनै साजा होनो नागिरो दिनै यां स्टुडेन्टफोरा गावसिनि मोन्थायनि थाखाय खोथा बुङोब्ला यां स्टुडेन्टफोरखौ बिथांमोना साजा होनाय जायो दिनै जोंनि मानसिया जुदि गावनि हायावनो न' सिमफाय जायोब्ला बै न'खौ नायनो थांनायाव बिथांमोनहा दायनिगिरि होननानै साजा होनो नागिरो दिनै जोङो सिल्लि बाइ इलेक्शनाव एमसिसिखौ जोङो भायलेसन खालामालासिनो पिसफुलि बाजार केम्पेनिं खालामनायखौ प्रमद बर'आ थोर थोर गिनानै बिथाङा गावनि पावारखौ रं डाइरेक्सनाव बाहायनो नागिरदों ओंखायनो जों गिया इउथ लाइमोन बिपिएफआ गिया जोङो भारत देशखौ मोजां मोनो भारतनि संबिधानखौ जोङो सिमफायाखै एमसिसि मडेल अफ कड कन्डाक्टखौ जों सिमफायाखै नाथाय जोङो बेखौनो बुंनो नागिरो डेम'क्रेसिखौ दिनै प्रमद बर'आ सिमफायबाय बिटिसिनि सिङाव डेम'क्रेसि गैला टटेलि पावारखौ प्रमद बर'आ हिटलारनि सासन खालामगासिनो दङ नाथाय जोङो इलेक्शन कमिशनारखौ मान होयो डेपुटि कमिशनारफोरखौ जों मान होयो आरो बिथांमोनखौ जों मान होयो नाथाय जोङो प्रमद बर'नि बे दादागिरिखौ जों एसेबो गिया प्रमद बर'नि बे अहंकारखौ जों एसेबो गिया ओंखायनो जोङो प्रमद बर' हाथाव डेम'क्रेसि बासाव बे आन्दलनजों आरो जोङो बिटिसि ओनसोलाव साफ्रोमबो थाखोनि मानसिफोरनि मोन्थाय थानो नांगोन फोरोंगिरिफोरनि मोन्थाय लाइमोनफोरनि मोन्थाय बेखौ लानानै जोङो प्रमद बर'नि एगेन्स्टआव जों जुजिगोन